मावबाय थादों दाखालि जेनाखि 5 बोसोराव थांनाय 5 बोसोराव जों जेबो उन्नति मोननो हायाखै बिथांमोननि गभर्नमेन्टआव दिनै जों गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो जोङो नांगोलभाङायाव आरोबाव दालां मोनगोन औगुरियाव लुगासिनो दङ आमगुरियावबो मोनगोन हाग्रामा ब्रिजखौ जों बानायबाय आइफवालि ब्रिजखौ जों बानायबाय दिनैबो जोङो दा संजोग जादों जोंनि 13 चिरांनि MCLA मानगोनां आदा सुपुर सिं मुसाहारि पानिराम ब्रह्म EM बिथां जोङो मादारपुरनिफ्राय दाबा बिलसिमाव मोनसेया निसिमानि मोनसेया आदा सुपुर सिंनि 13 चिरांनि PMJ/सय लामाखौ टटेल चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो दिनै 424 किल'मिटार गासै 25 कौटिनि लामाखौ जोङो फाउन्डेसन खालामबाय आरो बेखौ मावसिगोन जोंनि मानगोनां एग्जिकिउटिभ इन्जिनियार GE SDO बिथांमोन दङ आरो फुंनिफ्रायनो आङो खुंख्राजरायाव गुडविलनि मोनसे बेखेवबाय बेनिफ्राय IBAनि BELC बड' इभान्जेलिकेल लुथारेन चार्चनि गेस्ट हाउस मोनसे बेखेवबाय बेनिफ्राय आरोबाव बे फुब आमगुरियावनो गुडविलनि मोनसे लामा बेखेवबावबाय आङो बेनिफ्राय आमगुरियाव बेखेवबाय बेनिफ्राय खैला मैलायाव बाजाराव ड्रेनेजनि बेखौबो बेखेवबाय आरोबाव फाथाबारियाव दद्रा बाजारनिफ्राय गाम्बारि बाजारसिम बेयावबो मोनसे लामा बेखेवबाय बिनि उनाव जोङो ज' मोनसे जायगायाव जोंनि बरफोथाराव बेवहाय ज' लोगो नांनानै दिनै मादारपुराव जोङो दंफैयो उन्नतिया जागोन लासै लासै जागोन जागासिनो दङ जोबोद गोग्लैसोनाय जायगामोन